गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। दिना फैदों आरो थांदों, फैदों आरो थांदों। जिबनाव धांका गावनि बागै मोनसेबो मोजां खामानि मावनानै लानो रोङाखै। बेरायदों, गिदिंदों, जादों। दिना जेरै थांदों जिबनाबो बेफोरबायदिनो थांफागासिनो दङ। सानसे सानसे दिना फैदों आरो थांदों माने जोंनि आयुआ जिबना सानसे सानसे खम जालांगासिनो दङ। जोङो थैनो थांगासिनो दङ। नाथाय लाइफनि बागै जेबो धांका मोनसेबो मोजां बुस्थु खालामनानै लानो हायाखै। जियानो जा, दा आंनि भिडिअखौ नायनानै आंखौ मोजां मोनग्राफोरा उन्दैयानो जा गिदिरानो जा गोबाङानो बुङो, आदा नोंनि जुलियाव थांथारगोन, मोसाथारगोन। आरो गोबां बिदा जानाय, बिब' जानाय बिसोरबो बुङो, फंबाय क'क्राझारनिफ्राय, चिरांनिफ्राय थांथारगोन फंबाय नोंनियाव। दिना थांगासिनो दङ, आंनि जुलियाबो सम गैथारला। भगबाननि अननायाव आरो नोंथांमोननि आशीर्बादाव मोजाङै मोजाङै थांनानै थायोब्ला सम गैथारला। हानायमानि आङो फन नाम्बार होनानै नङाब्ला नोंथांमोननि कल नाम्बारखौ आङो इउटुबनि गेजेरजों लानानै कल खामै खामै लेंहरगोन। दा गासैबो इउटुबावसो बुङो, आदा थांथारगोन, फंबाय थांथारगोन। नाथाय फैमारगोन ना? दाउट जायो आं। फैमारगोन ना? मोसामारगोन ना आंनि सिथ्लायाव, आंनि लामायाव? दाउट जायो। नाथाय आङो हाजासे दानिफ्रायनो सानगासिनो दङ माबायदि खालामनो हागोन। बांद्राय बुरजा मानसिबो जाया, गामिनि थागोन। बेनिफ्राय आङो चिरांनिबो एसे लेंहरगोन, क'क्राझारनिबो एसे लेंहरगोन, बाक्सानिबो, उदालगुरिनिबो, दिखियाजुलिनिबो, ओरै सानजानिबो फैनो ओंखारो। आंनि इउटुब लाइभ कमेन्टनि गेजेरजों आङो नाजागोन। बेनिफ्राय आंनि जुलियाव मालाबाबो टेन्ट लाबनानै साजायनाय नङा। आङो बेफोरबायदि सोंथेजोबनानै हां लानो हायि बानाया। अपेन, नेचारेल, नांगौ जायोब्ला बिबार बायनानै, गोथां गोथां बिबार बायनानै बिबारजों साजायगोन, नेचारेल बानायगोन। बेफोरबायदि सोंथेजोबनानै जोङो सिङाव मोसाया, अपेन मोसागोन जोङो। मिथिंगानि बारजों, मिथिंगानि गुसु बारजों मोसागोन जोङो। सोंथेजोबनानै जोङो मानसिजों मानसि खालामनानै अक्सिजेन मोनलायै जों खालामा, नेचारेल। आं मालाबाबो सोंथेजोबा। गुबुना आंखौ गोबां बाथ्रा बुंगोन, खेफ्रा, खेबथा, कनजुस बायदिसिना बाथ्रा बुंगोन। दाखालि बावै आङो आंनि फिसाजोखौ हरबाय। नंगौ, खामानि मावनाय समाव जोबोर मोजां मोनदोंमोन। हर सान सानसेयावनो बानायब्रबदों सेंग्राफोरखौ लानानै 10 जनसो। जोबोर मोजां मोनदोंमोन। नाथाय हरखांनायनि उनाव मोनानि 7टानिफ्रायनो स्रि। मोनानि 7टा बाजानिफ्रायनो न'आव। बेनिफ्राय आंखौ नागिरनानै सानै सेंग्रा गथ' फैदो नलबारि साइडनि। सासेयाथ' मोजां रायज्लायनो हागौआनो, बख्रा टाइपनि। बिसोर सानै सेंग्रा गथ'फोरासो फैनानै जोंहानि न'खौ, आइमोनखौ, आब'मोनखौ मिनि होफैदो जाहैबाय। आदा जेम्सआ बोरो? जों आदा जेम्सखौ मोजां मोनो। आदा जेम्सनि हाबायाव जों फैदो। आइ आब'मोना दुखुआव दंमोन। नाथाय सानै सेंग्रा गथ'आ नलबारिथिंनिफ्राय फैनानै आंनि आइ आफा आब'मोनखौ मिनि होफैदो, आंखौ नागिरना फैनानै। आं ओरैबायदि गोजोननाय मोनदों। आब'मोना आरामसे जाहोहरदों, लोंहोहरदों। बेनिफ्राय हराव बिसारा सानैबो थांफिनदों। जाय सानै सेंग्रा गथ'आ फैदोंमोन बिसोरो आंनि भिडिअखौ नायदोंब्ला प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर। जोबोर गोजोननाय मोनदों। नोंदा जेम्सआ, नाथाय नोंसोर सोरमोन आं जेबो सिनाय मोनासै, न'नियाबो सिनाय मोनासै। गुड यार फंबायमोन, जोबोर गोजोननाय मोनदों आं। आंखौ नागिरनानै आंनि न'आव लास्टाव फैनानै बिसोरसो जोंहानि न'नि मानसिफोरखौ रंजाफैदों। दा
आं सासे फिसाजोखौ हरबाय हरनायावनो आंनि दायित्वआ जोबाखै हौवानि नखराव थांनानै संसारा मोजां जायोब्लासो जायाब्ला बेसेबां गिदिर दायित्व थायो नाथाय रायजोफोर सासे सिख्ला गथ'खौ गुबुननि न'आव हरनायाबो सहज बाथ्रा नङा बैसोरनि बिहाव बिखुनजोआब्ला गावनि बियामजोखौ गावनि फिसा बायदि साननो हागोन ना हाया आरो जाय गथ'आ गुबुननि न'आव संसार जाहैदो बै गथ'आब्ला बिसोरनि बिहाव बिखुनजोखौ गावनि बिफा बायदि साननो हागोन ना हाया संसार जानाया गोरलै बाथ्रा नङा गासैबो मिथिखागौ आरो गुबुननि संसारखौ नुनानैनो जोङो दिनैनि दिनाव संसार जानायाव मा नांगौ मा नाङा माबायदि आलाय सिलाय जायो जोङो गुबुननि संसारखौ नुनानैनो जोङो सोलोंनो मोनखाजोब्बाय संसार जानायाव जोंनो मा नांगौ आं बेनिखायनो दाखालि बावैनि भिडिअ बुंदों संसार जानाया गोदोर बाथ्रा नङा हाबा जानाया गोदोर बाथ्रा नङा मानसिया जुलि जानानै संसार जानायनि उनावसो आलाय सिलाय जायो संसार जायाब्लाबो मानसिया आलाय सिलाय जाबावा सासे सिख्ला मानसिनि लाइफआ सासे सिख्ला मानसिनि जिबना बेनिखायनो आं बुङो जेसेबां हायो सिख्ला गथ'फोरा गावनि आथिङाव गसंनो नाजानांगौ नोंनि संसारा मोजां जाहैब्लासो नोङो गुबुननि नखराव थांनानै मोजाङै सोलिना जाहैनो हायोब्लासो नङाब्ला बेसेबां आलाय सिलाय जायो आलाय सिलाय जायोना जाया सिख्ला मानसिनि लाइफआ जोबोद दुखुनांथाव सिख्ला मानसिनि जिबना मोजां जायोब्लासो बेनिखायनो आंथ' आंनि ताराबनिफ्राय बुंखायो आङो गुबुननि फिसाखौ मालाबाबो आलाय सिलायथ' खालामनो हानाय नङा जियानो जा आं होनखायो मानो होनोब्ला जों गासैबो समान नंगौना नङा आंनियाबो गुबुननियाव थाङो गुबुननिखौबो आं लाबगोन जों गासैबो समान जों गासैबो अनलायनो रोंनांगोन बिमा बिफानिफ्राय लानानै बिहामजोनिफ्राय लानानै जों गासैबो नंगौ न'आव नांलाय खमलाय जायो दावराव दावसि जायो थेवब्लाबो जों लोगो जाफिननांगोन बुदलायबो नांगोन जों न'आव बुदलायखांनायनि उनाव जों लोगोबो जाफिननांगोन जोङो बुदलायबाय बेयावहायनो जोङो बे बुदलायनायखौ बावनांगोन जों नांलायबाय बे नांलायनायखौ जों बेवहायनो बावनांगोन नेक्स्ट डे खालि जों बेखौनो सानबा जानाय नङा नेक्स्ट डे खालि जोङो मा रायलायफिननांगोन सावरायफिननांगोन थांनाया थांबाय आंनि साननाया बेफोरबायदि नांलाय बुदलाय खमलाय जों न'खराव गासैबो थेवब्लाबो जों लोगो जाफिननांगोन संसारखौ जों मोजां जानांगोन नंना नङा दा नोंथांमोना फंबाय बिनानावानो जा आदा आबौआनो जा आंनि लोगोफोरखौथ' आङो लिंखागोनानो हानायमानि कल खालामनानै बेनिफ्राय आं जायखौ सिनाय मोना जाय आंनि हाबायाव फैनो लुबैनाय फंबाय बिनानावमोन आरो आदामोन फैनो लुबैथारनाय दङ आङो नोंथांमोननि कन्टेक्ट नाम्बारखौ लागोन बेनिफ्राय आं कल खालामगोन भगबाननि अननायाव मोजाङै मोजां थायोब्ला आङो नाजागासिनो दङ आरो हायाब्ला हौवा हिनजावल' हाबा जागोन हायाब्ला न'आव हौवा हिनजाव बेनिफ्राय न'नि बिमा बिफा गामिनि सानै साथामसो हाथाराब्ला आं बेफोरबायदि हाबा जागोन आरो हायोब्ला आंनियाव फैनो लुबैनायफोरखौ आङो गेरेन्टि होननानै भिडिअनि गेजेरजों बुंखायो आङो नाजागोन लिंहरनो अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द